तो गाइस भिडिअखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना ससेल' नायना दोनबाथाय बुजिनाय नङा बेनिखायनो बुंदो भिडिअखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन बिदिब्ला बे आंनि इन्ट्रोखौ लागाय एनेर बाती जालाव रे टुनटुना टुनटुन एनेर बाती जालाव रे टुनटुना टुनटुन एनेर बाती जालाव रे खुगायानो एसेबां गिदिर एसेबां गुवार नालै खुगाना मा बुस्थुलै बिलाय मा खालामनानै थानो सोरजों रायलायनो सोर दंजायो आं हले नोंजों रायलायली एसेबां गुवार खुगायानो बेसे गुवार आरोबा माबे मा गुवार आं रायलाया हले नोंजों दाउ जाना बिलांगोन अखर खाया मा हांखातिक डेन्सलै दामब्रा ना दामब्रि जाखो बिसोरो दामब्रिबा हले माबा माबि मावग्लुंजोबलांदो दै बे हेडलाइटआ जाना बिलांगोन अखर खाया मजा आया मा हांखातिक दामब्रिलै बिसोरलाय हेडलाइट गोनां ना हेडलाइट गैयि बिसोरलाय जा मोसायो मोसाबाय था बोरैबा जदि बे कमला बिथाया हले गलांबा हले जारला जागोन दासो मोजां नुदो सान्द्रि मोखां बेफोरबायदि दखना गानना मोसाबा दखना गानना बेरायबा मा जायो बेफोरबायदि गानना मोसानांगौलै मोनथिबायना जा मोसायो जा मोजां नुयो मोनथिबायना सान्द्रि मोखां ओरैनो बुंमाराखै बे फानथाब फुनथाबफोरखौ मानो गानो बेफोरबायदि दखना गानना मोसालाय जा मोजां नुयो मोनथिबायना बेफोरबायदि गानना मोसा बेफोरबायदि गानना बेराय बेसेबां गोजानाव बेरायबाय था किन्तु बे फानथाब फुथाब गाननानै मोसानायफोरखौ हले एसेबो मोजां नुवा बेरायनायखौ एसेबो मोजां नुवा मोनथिबायना बेफोरबायदि दखना गानना मोसालाय जा मोजां नुयो जा समायना नुयो जा मोजां नुखादों नोंखौ सान्द्रि मोखां मोनथिबाय नंमारगौ फानथाब फुनथुब ड्रेसफोरखौ गाननांला बे थाइफ्ला नुजानाय फानथाब फुनथुब ड्रेसफोरखौ गाननांला सान्द्रि मोखां बेफोरबायदिनो दखना गानना बेरायबाय था मोसायोबाबो मोसाबाय था जोबोर मोजां नुयो मोनथिबायना बे फानथाब फुनथुबफोरखौ गाननानै बेकार असाइस नुयो मोनथिबाय बेफोरबायदिनो दखना गानना मोसा बेसेबां मोसायो बेसेबां बेराय